गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायबहरनाय थाबावबाय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जाहा दिनै बागानाव बिलाइ खागोन आरोना नोंथांमोनखौबो लोगोसे खिथिलांनो नामायदों जाहानि बागानखौबो खिथिगोन माबायदि खायो बेखौबो खिथिगोन नोंथां आसा खालामदों नोंथांमोना जोबजासे नायलांगोन होननानै कारेन्टआबो थांबाय बारा गोबाव खालामला भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा होनो चलो नायदो आरोना लोगोफोर नै जोंनि बागानखौ खिथिलांसै आं गासैखौबो माबायदि नै बिथिंबो गासिबो आरो बिथिंनिया खाया आरो दिनै नेक्स्ट सप्तायाव खागोन बेखौ बुरिनिखौ खाहैगोन आरोना दायो बादों हनै बेखौ नुहुरनायखौ बेयाव खागोन आरोना मामा सिगां हां बाहादों हनै मामामोनाबो खागोन जोंनि न' खाथिनि आदै खागोन बिथांखौबो खिथिगोन खानायखौ नोंथांमोना नायलांनो हागोन आंनि भिडिअखौ माबायदि मोनो नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव खोना हागोन नोंथां दे आदार माबा मोनसे होनदो दे अर्गानिक बिलाइ खादोंलै बिजौआ मोजां थारनै गथा गथाथार 35 थाखा 40 थाखा केजि गथा बिलाइ बेनो आरोना जोंना बागाना बारा गिदिर नंखाया बिलाइ गैजो ओंखारबा मिनिमाम 4 कुइन्टेलसो ओंखारो गासैदों आरोना बांद्राय गैजो ओंखारबालाय ओंखारोदां 5 कुइन्टेलसो आं बारा एसेबां मिथिया नै खाखांबाय आधा खाखांनायखौबो खिथिबावदों आंनि भिडिअखौ माबायदि मोनदों नोंथांमोना प्लिज कमेन्ट खालाम एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव दिनैनि भिडिअ बेसेबांखिनिसै बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन